खुलुमबाय लोगोफोर मोनसे दुखुनांथाव रादाब दिनै नोंथांमोननि गेजेराव आं होनो नागिरदों बा मोजांबो रादाब मोजांजों गाज्रिबो थाफायो होननाय बायदि दिनै रादाबा लोगोफोर दिनैनि रादाबाव दङ बेनो जाहैबाय मा लोगोफोर प्रिया बसुमतारीना मा मोनलाय चिराङावहाय बै समावदि मोनसे गावथार जादोंमोन बे गावथार जानायखौ लानानै दिनै माने बिथांमोननि गासै जायफोरनाखि केसआव गोलैनानै दंमोन बै केसआव गोलैनाय जानाय सुबुंफोर जायफोरनाखि दिनै कर्टआव हाजिर जाबाय थादोंमोन बिथांमोननि दिनै मोनसे गोदान रादाब फैबाय आरो लोगोसे जि बिदायनिसिमबो मोनसे माने खौरां फैदों दा बेखायनो आं नोंथांमोननि गेजेराव बेखौ खिथानानै होनो नागिरदों दा भिडिअखौ खिथानायनि सिगां नोंथांमोननो आं मोनसे ससे भिडिअखौ देखायग्रोनोसै बेनि उनाव आं नोंथांमोनजों डिसकासन खालामगोन फै लोगोफोरावबा नोंथांमोनहा भिडिअखौहाय नायग्रोबानो जाबाय शक प्रिया बसुमतारी हत्याकांडर जी रायदान आज आमार माननीय आदालते दिल जी 5 जन आसामीये এই কেছৰ লগত জড়িত হৈ আছিল আৰু কেছত মাননীয় আদালতৰ লগত সহযোগিতা আগবঢ়াই কেছটো কন্টিনিউ কৰি আছিল যি 5 জন আসামী হাজিৰ আছিল এই কেছ প্ৰক্ৰিয়াত গোটেই কেছ প্ৰক্ৰিয়াত হাজিৰ থকা 5 জন আসামীক আজি আমাৰ মাননীয় আদালতে দোষমুক্ত বুলি ঘোষণা কৰি দিল আজি আদালতত 5 জন ব্যক্তিক দোষমুক্ত বুলি ঘোষণা কৰিলে সেই 5 জন ব্যক্তি হল नेम्रत बरगयारी अनन ब्रह्म लेब बसुमतारी धनंजय दैमारी और शमखर बसुमतारी এই 5 জন आसामीक আজি माननीय आदालते दोषमुक्त বুলি घोषणा करिले तालिबानी कायदारे केमेरार আগত জি বিদায় নামৰ যিজন এনডিএফবি নেতা আছে তেখেতে গুলিয়াই হত্যাকাণ্ড সংঘটিত কৰিছিলে তেওঁৰ বিষয়ে কিবা ৰায়দানত আহিছে নেকি নহয় চাওক যেহেতু জি বিদায় সম্পৰ্কে আমাৰ মাননীয় আদালতৰ এই ৰায়দানৰ প্ৰক্ৰিয়াত কোনো ধৰণৰ জি বিদায় যেহেতু এই কেছত লগত এই 5 জন আসামী যেহেতু সহযোগিতা কৰিছিল জি বিদায় এই কেছটোত এই জজ কোৰ্টৰ যেটো বিচাৰ প্ৰক্ৰিয়া আছিল তেখেতৰ জি বিদায় সহযোগিতা নাছিল তেও আসামী হিচাপে আছিল যদিও চাৰ্জশিটেড আসামী হিচাপত আছিল যদিও তেও পিছত কিন্তু তেও আদালতত হাজিৰ নোহোৱাৰ কাৰণে মাত্ৰ 5 জনৰ বিৰুদ্ধেহে আজি ৰায়দান প্ৰদান কৰিছে তেখেতৰ বিৰুদ্ধে কোনো ধৰণৰ ৰায় প্ৰদান কৰা নাই তেওঁলোকৰ কি হ'ব ভৱিষ্যতে বাকি 4 জন মাননীয় আদালতৰ লগত যদি সহযোগিতা কৰিলে হয় हिहतर माननीय आदालते विचार विवेचना करिब हिहतर विरुद्ध नुबाय लोगोफोर न बा भिडिअखौ नुबाय बाहाय बुंनाय बायदिब्ला उखिला बुंनाय बायदिब्ला 6 जनमोन नामा गोसोआव गैला 6 जन बै सुबुंफ्रा जायफोरनाखि केसआव गोलैदोंमोन बिथांमोनहा दिनै उदां जाबाय केसनिफ्राय बिथांमोना दायनिगिरि नङा होननानै बिथांमोना खरा दिनै फोसावनाय जाबाय दा बिथांमोनखौ बै समाव प्रिया बसुमतारीखौ गावथारनाय जाथायजों लोब्बा दं होननानै बिथांमोनखौ जानो हागौ बिथांमोननि सायाव केस जाबसिनदोंमोन आरो बेखौ लानानै दिनै मानानै बुंदों दिनै बिथांमोनहा माने केसजों लोब्बा गैया जानो हागौ गतिके बिथांमोन दायनिगिरि नङा होनना फोसावबाय दा मिडियाफ्रा सोंदोंमोन कि बे आयदानि सायाव जि बिदायनि सायाव मा जागोन होननानै दा जेनाखि उखिला फोरमायनाय बायदिब्ला जि बिदायाथ' केसआव दासिमबो इनभल्भ जायाखै एबा बिथाङा हाजिरबो जायाखै थाङाखै गतिके बे 6 मानसिनि थाखायल' बे दिनै जादों जि बिदायनि सायाव मा जागोन बेखौ माने दिनैसिमबो बिथाङा जेबो फोरमायाखै आरोना कर्टआ मा जाज खालामगोन बे उननि समाव जागोन बेखौ जोङो मिथिनो हादों आरोखि बेनि गेजेरजों स' गतिके जाथाया जोबोद दुखु गोनांमोन नङा होमबा जोंनि गेजेरावहाय बे मोनसे जाथाय बर' हारिनि गेजेराव जों बिदिनो गोबां जाथाय जालांनानै थांखाबाय नोंथाङा मिथिखागौ मालाबा बुहुत माने खासि बिसि जाथायबो जाबाय दा बेफोरखौ जाथायखौ जोङो मिथिनानै आङो दिनै बिनिखायनो बे भिडिअखौ लानानै लाबोनाय जादों लोगोफोर नोंथांमोननो फोरमायनो होननानै थारैनो जि बिदायनि थासारिया मा अबस्थायाव जामारगोन बिथांखौ पुलिसआ फिन हममारगोन नामा बे आयदानि सायाव बेस खालामनानै बिथांखौ आरो जेल जोबथेसालियाव जोबबावगोन नामा बे मोनसे साननो गोनां जानानै फैबाय थारैनो बैफोर गेना गोरोन्थिनि थाखाय जेनेबा बिटिआर सक्तिनि गेजेरजों बैफोर गासिबो बोस्रांजाना बोस्रांजामारा स' बे आयदानि सायावहाय कर्टआ मा जाज खालामो बेखौ जोंनि फैबाय थानाय समाजाव जोंनो खिथासिगोन लोगोफोर जों लुबैयो रायजो राजाफ्रा गासैबो लुबैयो गोजोनखौ जुदि सान्तिखौ जों बयबो लुबैयो जों लुबैया रावनिबो जिउआव दुखु गोनां जाथों जों लुबैया रावबो दुखु खस्थ' सैनांगौ भुगिनांथों बेफोरखौ जों मालाबाबो लुबैया गतिके दिनैनि दिना जोंनि थाखाय मा फोरमायो जों माने मोनथिया आरो फैबाय थानाय समा जोंनि थाखाय मा फोरमायगोन लोगोफोर दा आं बे रादाबखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय स' बेनिखायनो आं सानदों मोजांबो आरो गाज्रिबो मानोना बे मोननै मेरिट सेन्टिमेन्टसो थाखायो मोनफ्रोमबो माने जाथायावनो 6 सुबुंफ्रा बिथांमोना उदां जाबाय बिथांमोना दिनै दायनिगिरि नङा सोरगोआरि प्रिया बसुमतारी
नि सायाव जेनेखि दाय जाबसिनदोंमोन बेयो दिनै उदां जाबाय नाथाय जि बिदायनि सायाव दिनैसिमबो जेबो मोनसे बेफोरबायदि जेबो माबाया गैया मानोना बिथाङा हाजिर जाथायाखै सिगांनिफ्रायनो बेखौ होननाय जादों स' नायनोसै लोगोफोर नङा होमबा फैखानाय समाव मा राय होयो बेखौ नेनानै थाजनि थेंक इउ